हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनैहाय सासे बिटिसिनि EM रन्जित बसुमतारीनि सायाव रायलायगोन रायजो राजाफोर UPPL सरकारनि सासे गोख्रों लिडार्स रन्जित बसुमतारी EM नि सायाव दिनैहाय रायलायगोन रायजो राजाफोर रन्जित बसुमतारी बिदां UPPL नि दैदेनगिरिया माने सरकाराव थानानै मोजां खामानि मावगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव रन्जित बसुमतारी UPPL नि सासे लिडार्सआ माने गावजों गावनो बिदिनो एक्सप्लयटिं खालामलायनाय मानाय सोबख'लायनाय सोरखौबा दंफां लायहोयो सोरखौबा दंफां लायहोआ आंनि मानसिखायसो आं कनसिडार होबाय नङाबाथ' नोङो डाइरेक्ट एरेस्ट जासिगौ मासिगौ बेफोरबायदि खोथा बुंदों एटसेट्रा एभ्रिथिं खोथा बुंदों नाथाय बेलेग मानसिया लायोब्ला माने कनसिडारेसन होआ जुदि गावनि मानसि लायोबा कनसिडार होयो बाव मा डिफारेन्स दं देयर इज नो डिफारेन्स रन्जित बसुमतारी बुजिबाय नोंथाङा जुदि EMब्ला मोजाङै खामानिखौ माव नोंथांमोननि जि कमिटमेन्ट होनाय जोङो BTC आव BTR आव गोबां माने बर' रायजो राजाफोरनि मोजां परिबर्तननि खामानि मावगोन होननानै बुंदों गोबां अपरचुनिटिस फैगोन टेनसन लानो नाङा गासिबो गोरिब गुन्द्रा बयबो इकुवेल जाजोबगोन होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव वेयर इज युवर परिबर्तन रन्जित बसुमतारी डे बाय डे नोंसोरनि UPPL सरकारा डेस्ट्रय जाबोनो हमगासिनो दं जायनि जाहोनाव नोंसोरो पाब्लिकफोरनि सिगाङाव दिनैसिमबो मोजां माने एक्सेप्टेबल जेबो खामानि मावनो हायाखै नाथाय दिनैनि दिनाव नोंथाङा गोख्रोङै खामानि मावगोन होननानै जि खोथा होदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव मा सोरखौबा हमनाय सोरखौबा हमी आंनि मानसिखायसो हगारबाय आं कनसिडार होबाय नङाबा एरेस्ट खालामजागौमोन उमुक पार्टिनि मानसिबा आङो हमगौमोन दा आंनि पार्टिनि मानसिखायसो हमा मा खोथा बेलाय मा पलिटिक्स बेनो नामा नोंसिनि UPPL सरकारा बुंदोंमोन सिगां माने जेबो जोङो रावखौबो माने सोबख'नाय डमिनेटिं खालामनाय एक्सप्लयटिं खालामनायखौ जोङो सुखुवा मोजां मोना जों बिदिखौ सहायनो हाया टलारेन्स खालामनो हाया जोङो बेखौ ओरैबायदि गोख्रोङै खामानि मावगोन बयनिबो जौगानायनि खामानि मावगोन होननानै बुंदों नाथाय दिनैनि फोरो रन्जित बसुमतारी लाजिनांगौ नोङो दिनैनि दिनाव सासे BTCनि EM गोख्रों स्ट्रं गेस लिडार जानानै नोङो दिनैनि दिनाव मा आंनि पार्टि उमुकनि पार्टि मा भाषा बिलाय नोंथाङा समान इकुवालिटि बयनोबो हो आंनि पार्टिनि मानसियाल' मावनानै मोनजायो दंफां खावनो मोनो बेलेगा खावनो मोना मा भाषा बिलाय बेनो नामा नोंथांनि गोख्रों सरकारा सोबख'नाय गैयि जानाय गैयि जाख्ल'नाय गैयि मा भाषा बिलाय सोरबा पार्टिनि मानसिखौ नोङो ब्लेम होनानै रेपुटेसन गाज्रि खालामनानै गावनि मानसिखौ बोजबनानै लानानै नोङो बेफोरबायदि डमिनेटिं खालामलायबा जानाय नङा रायजो राजाफोरा बेखौ सुखुवा मालाब्लाबो मोजाङै सरकार फैबाय मोजाङै सालायदो मा सोरखौबा हमनाय सोरबा दंफां लायनायखौ बुनाय मानाय सोरखौबा लायनायखौ बुवा सोरखौबा हमनाय बेनो नामा नोंसिनि UPPL सरकारा बेनो नोंसिनि खामानि बेनो परिबर्तन ना रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंसिनि मोजां खामानि मावगोन होननानै जि खोथा होनाय कमिटमेन्ट होनाय गोदै खोथा बुंनाय बिरि बिरि सुइट ना रन्जित बसुमतारी दिनैनि दिनाव फोरो वेयर इज युवर परिबर्तन युवर परिबर्तन इज बिकामिं स' डार्टि मेन रन्जित बसुमतारी आङो मोनसे खोथाखौ रोखायै बुंबावगोन रायजो राजाफोर सासे BTCनि EM रन्जित बसुमतारी फरेस्ट डिपार्टमेन्टनि सासे EMआ सासे दंफां फालांगि खालामग्रा मानसिजों रायलायनाय कलाव मा रायलायदों बिथां सानैनि गेजेराव आं बे अडिअ रेकर्डखौबो आं भिडिअआव होफागोन नोंथांमोना नायबानो जाबाय बुजिगोन भिडिअखौ नोंसोरो फुल नायबानो बुजिगोन सासे दंफां फालांगि दंफां रोगाग्रा मानसिजों आरो सासे BTCनि सासे माने नलेज एबल माने पावार गोनां ओरैबायदि क्वालिटि गोनां सासे गोख्रों वान अफ द मस्ट सेनियर लिडार्स इन BTC जायखौ होनो रन्जित बसुमतारी बिथांजों कनभारसेसन खालामलायनाय माने फनाव रायलायलायनाय आरोना रायजो राजाफोर नोंसोर भिडिअखौ फुल नाय मोजां कनसेन्ट्रेसन लानानै मा रायलायदों बिथां सानैजों अब्ला बुजिगोन नोंसोरो रायजो राजा सोआखै आं जेबो माबायाखै हमबा आङो गोबावजों संख्रि फानलु जानो आन्थाल' खनसे गाहाम लाङो गोबावजोंसो मा खालामनांगौ जाखो दालाय केसाथ' बिराद मावैयाबो गोबाव जाखाबाय आं जानाया केसाथ' बहुत गोजौसिम थांदों चिफ मिनिस्टारनिसिम चिफ मिनिस्टारा चिफखौ मैया हरदों चिफआ मैया दिल्लीनिफ्राय आंखौ अर्डार हरदों आरो डाइरेक्ट देरहासारनि मिलाव गारो होननानै इनफरमेसन फैजोबनानै दं आंनाव बेजोंल' लाइन जायोना सार नोंनि मानसियानोथ' सोर बिसोरो लेन जाग्राया नोंनि मानसिफ्रानो जायोना सार दिल्ली साइड ना दिग्लि साइडनिया आरो लाइन जायाबालाय बोरैथो दंफां मावनो हानांगौ जाखो आरो लाइन जाग्रायानो जुदि हमग्रायानो जुदि लाइन जायोबालाय मावग्रायालाय मावखागोन नोंखा थिग दं नोंथ' मावो होननानै प्रमान होना लाबाय होनबालाय नामा
आंथ' प्रमानानो होनांगौ जाहैबाय सार आंथ' एखमबा गोबावजों खनसे लानानै थाङो थांनायाथ' थाङा नङा दा आदसा उफायबो गैया सार जोङो दा गैयै मानसि माखौ जानो गैयि होनबा जे नोंसोरो एखेबारे रायमना नेसनेल पार्कखौ फोजोबस्रांगोन बे नामा आदसा नों गारनो ना गारा बेखौल' बुंदो आंनो लास्ट खोन्था बुंदो जायखिजाया सार जों मावला साबसे 2 नाम्बार मावग्रा दङ सार आं बेखौ लानानै थांजोबनोसै सारनिसिम लानानै फै गासिखौबो लानानै थांजोबनोसै सारा माबा 2 नाम्बार मावग्राफोरनो माबा मोनसे हरबानो जाबाय मा हरनो आं बिसोरनो खामानिफोर हरबानो जाबाय आं बेफोरबायदि अल्टारनेटिभ ब्लेकमेलिंखौ हाया उफायबो गैला आरो नोङो लिस्ट आंनाव दंफैखायो दै नों खिन्थु नाम्बार 1आव दं निखिल आं नोंखौ अननानैसो नोंखौ फन हरदां नाबा नोंखौ डाइरेक्ट एरेस्ट खालामनो हायो जेराव नोङो पार्टिनि मानसि होननानैसो नोंखौ अननानै दोनदों आं दा आं गारि गंबा नाम्बार 1 नङालै सार आं गोबाव खनसे लाङो होनबालाय नोंनि नोजोराव नाम्बार 1आ सोर दाथ' आं बेखौ बुंनो माथो बुंनो रोंबावनो ओरै बे रायमना साइडआवनोथ' ओरैनोथ' आजां गाजां मानसिफोर दङ आरो बै बाथानि मानसिफोरानो आजां गाजां कन्टिनिउ लाङो सानथिफोर गैया दा बाथानि मानसियानोथ' नोंनो जानानै दङना नोंखौनो लिडिं खालामदों होनना बुंगासिनो दं होद बहाय आं लिडिं खालामदों सार आं जेबो लिडिं खालामा आं गैया नंखाय नङा देरहासारनाव सोंबानो जाबाय होमबा नों गैया खोन्था बाथानि मानसिया सोर आंनो खोन्था आंनो होसोलांगोन दानो मानसिफ्रा बे लकेलाव थाला बायग्राफ्रानो सार बहा गारो दंफांखौ बिसोरो जेराव मोनो ओरै बङाइगाव लाङो सार बिसोरो बङाइगावआव बबे मिलाव गारहैयो बे मिलखौथ' आं मिथिला जायखिजाया बङाइगावआव लाङो बिसोरो नों खोन्थायाबाथ' दाया नोंनाव जागोनलै भाइ नों खोन्थानो हानांगोन ना दा आं नोंखौथ' मिथियाना सार बिसोर जायखिजाया बङाइगाव लाङो ओमफ्राय बङाइगावनि मानसिफोर दंदेरो सोर रेन्जारा इनभल्भ दं बावहाय आंथ' बेखौ बुंनो रोङालै सार सोर रेन्जारफोर दं बेबा बबेजों बोयो आथियाबारिजों आथियाबारि साइडजों बोयो बिसोरो आंथ' एखमबा गोबावजों खनसेल' लाङो बिदिनो संख्रि बानलु जानो आन्थाल' लानानै थाङो आं एसे एसेनो गारदे मिथिबाय बेफोरबायदि केरेक्टारखौ गार बासायनो हानाय नङा आं बुंखादों मिथिबाय सार